गय फाथै ओरैबायदि गय जानो मोजां मोनखायोना आं खुगा बुंलायनाय फुङावबो जेबो जानाय जायाखै आरो दैल' दं आंनाव दा उदैयाव ओमफ्राय दा टाइमा 11टा जाबाय मोनबाय संख्रि नांखागौ गोथावानो थारना ओमफ्राय मार जाबावनांगौ एसे दै ब्रां नुदोंना मार जाबावनांगौ फास ओंखारजेननो नालाय हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो खेबसे फिन बरायबावबाय आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव फैलायबाय लोगोफोर संनोसैलाय दिनै संनायनि खामानि ना ओरैनो गोलोम बोथोरखानाय गोलोमखाबायानो गोलोमनायाथ' थाखाथारो आंनाव थाब थाबनो ओमफ्राय दा आङो संनोसै लोगोफोर थारुनजों ना संगोन आरो दिनै बे बोसोराव दिनै थारुनखौ फार्स्ट जागोन आरो ओमफ्राय दिनैनि आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोना माबायदि मोनो आरो फार्स्टनिफ्राय जोबजासिम नाय लोगोफोर आरो अननानै आंनि चेनेलखौ दासिमबो सोर साबस्क्राइब खालामनो हायाखै अननानै साबस्क्राइब खालामनो हादो दायो मैगं हानोसै लोगोफोर आङो ओमफ्राय संबाय थानोसै लासैनो बारा बुरजा सङा नालाय थारुनजों नाल'सो संगोन ओमफ्राय मिरामिस मोनसे लाव संगोन आरो बोथोरा गरम बिदिबा आं दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर नायलांबाय थादो जाग्राया साथामल'सो लोगोफोर जेखायनो बारा बुरजा सङा आरो थारुन जाया आइयाबो बाबायाबो थारुन जाया बेखायनो जोङो साथामनिखौ एसेल' सङो एवखांबाय आं दायो संनोसै लोगोफोर नायलाय मा मा थायो जोंनि न'आव दायो आङो संनोसै मैगंखौ सुनानै लाखाबाय हानानै लाखाबाय ओमफ्राय ना एवग्रोनोसै आं ओमफ्राय ना एवखांनानै दायो थारुनखौ होसननोसै आरो होमबा आं दा संलांबाय थानोसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो बेकग्राउन्डखौ नायनाङा दे बेकग्राउन्डनो बिराद गाज्रि थाखायो जोंनिया फोसाबबाय थानो टाइम मोना आं दा संनोसै बिदिबा नै लोगोफोर नाखौ सायनानै लाग्रोखाबाय आङो ना खावैबो लाबोदों भाजा जानो ओमफ्राय नैबे बाथा बेखौ थारुनाव होनोसै थारुनखौ लेमखांखाबाय नालाय बेखायनो आङो नाखौ एवनानै लाग्रोनोसै आरो सारायखौ बिराद गुदुं खालामखाबाय आङो ना एवनायाव साराय गुदुं नङाबा जायाना नाखौ एवनानै लाग्रोनोसै लोगोफोर बेनिफ्रायसो दाहाय थारुनखौ संनानै होसननोसैल' आरो थावा गुदुं जाथारबायना नाय बेनिफ्राय आं ना एवनायाव संख्रि होखायो बाराद्राय बेरदेरिनि जाबाय नै लोगोफोर फ्राम फ्राम खांनानै दोनथ'नोसै आं बेखौ दा नायानो बारा मोजां नङा थैनायमोन ना थैनाय नाबाथाय थाब सेवनो नागिरो खांनानै दोनथ'नोसै आङो बे ना खावैखौ भाजासो जागोन लोगोफोर बेखायनो आङो एसे मोजाङैनो एवखाबाय बिदि नारदोबनो बेनि दैखौ रानहोजोबखाबाय आरो आङो दाहाय जानाय समाव बेखौ गुदुं खालामफिननानैल' जानोसै मोनबाय बियो
एवखांजोब्बाय नै नाखौ नाया एवनानै लाखांजोबखाबाय बेनिफ्राय मैगङाबो नै हानानै रेडि लाखाबाय ओमफ्राय दा आङो संलांबाय थानोसैल' आरो साराया गुदुं जाबाय नै ना एवखानायमोन ना ओमफ्राय सुबाय थायासै आङो ना एवखानायखाय सारायखौ सुबाय थायासै आं लोगोफोर डाइरेक्ट थारुनखौ होनोसैल' बेयावनो बानलु बानलु एसे हरबावनोसै आरोबाव नै न'नि फामुनिसो लोगोफोर थारुनाबो दाखालि बिबार खानानै लाबोलायदोंमोन ना आङो बेखौनो जानाय नायजेननो होननानै लानानै फैदों आरो मैगङाथ' गोरलैना दा एवनाया जाबाय लोगोफोर ओमफ्राय आङो दायो दै होनोसै आरो दैखौबो आङो गुदुं खालामनानै लाखाबाय दै गुसुखौ होबाय थाला थाब मोननायनि दै गुदुं खालामनानै लाखाबाय आङो होनाय लोगो लोगो गोदौबाय नै ओंख्रिया दै होखांबाय गरमथारना फेनावसो थाबाय आङो थारुनानो माबा नालाय बिफां थैयाखै फार्स्ट जावजेननाय ना ओमफ्राय रुइगोना गैया मिथिला आरो जायखिजाया जानाय नायजेनसै ओमफ्राय नै सुमफ्राम फिथाइ दङ आं बेखौ जानोसै फुंनिफ्रायनो जेबो जायाखै उदैया खालिसो गोदै गोखै दंलायलायबावो फुङावबो जेबो जानाय जायाखै आरो दैल' दं आंनाव दा उदैयाव ओमफ्राय दा टाइमा 11टा जाबाय थेवबो फुङावसो नालाय जेबो जायाबाबो रुइनो हागौ लोगोफोर नै दासो दै होना थांदोंमोन ना आङो ओमफ्राय दै गुदुंखौ होखादों नायलाय रुइगोन खोमा एसे बोरैबा जाबोबाय कालारा सोलायबोबाय ओमफ्राय नै बिसोरो मोजां नङामोन नामाथाय सायावसो गोजावबाय आयौ नै मोनदोंआनो नै गोरलैबाबो जि मोजां मोनबावबाय दायो आङो थारुनखौ थुग्लिनानै लानोसै आं बारा बुरजा सङाखैमोन आरो लोगोफोर साथामल' जानाय नालाय बेखायनो थोगोन साननानै एसेल' संदोंमोन आङो ओमफ्राय थारुना गोरलै जाहैबाय बेखायनो नै बारा मोजाङै रस ओंखारजोबासै आरो बबेबाया मोनासैना मार जानो नांबावगौ आरो एसे मोननायखिनिखौ थुग्लिनानै लाजोबनोसै आङो ओमफ्राय मोनिखौ दोननोसै बेबायदिनो नै बिसोरो रुइया रुइखाला आरो नै खर'सो बेयो जाबाय ना होनानै दै एसे होबावनानै गोदौ होबावनोसै दाथ' नै जखानि जाखाबाय नालाय ना होबावबा आरो रानबावगोन ना बेखायनो नै दहायनि एवफ्रामनानै दोनखानाय एसे दै होबावबाय आङो ओमफ्राय दै होनायखौ खेबनो रोङासै बावबाय दा गोदौ होनोसै रानहोनोसै जबबाथाय मोनबायबो आरो जासिगोन लोगोफोर ओमफ्राय नै लाव जाथारबाय मैगंखौ आं एसेल' होदोंमोन ना होनायखिनियाबो मायाबा मोनासैना नै बेखायनो एसे लाव जाबाय ओमफ्राय दा बेयाव मस्ला मस्लि सामब्राम गुफुर होनानै लाखानानै जब होबावनोसै आरो होमबाना जाहैसिगोन मस्ला एरि होगौआवनो सामब्राम गुफुर नायाव मस्ला होबाथाय मोजां जायाना बेखायनो जिराल' होबाय आं
मोनबाय नै मोनबाय जोंना थारुना साखिनायनोसै र' आङो बांद्रायगोन साननानै दोनलायदोंमोन दरसे मावजि बिमाया ओंखाम उखैबायनो मावजि मावस्लिजों मावजियाबो मेव मोनग्राया गुब्रुजोबखाबाय दे मोनबाय नै थारुनजों ना ओमफ्राय ना फ्राय एवबाय ओंखाम एसे लाबाय भेन्दि भाजा सिबुं मैगं भाजा नानि थाव थाखानायावनो एवनायखाय थारुना मेलेका नुबाय नानिसो दे बेयो गाज्रि नङा जानोसै दा ओमफ्राय जानोसै लोगोफोर जानानै थांखांबाय सासे ओमफ्राय सासेयाबोथ' स्कुलाव जानो थांखादों आंहाल'सो जायाखै फुङाव उदै खालि दंगासिनो दं जानोसै ओंखामखौ जि साइज बानायना लादोंमोन आं ओमफ्राय गावब्राजोब्बाय भेन्दि एवनाय ना भाजा ओमफ्राय आंनोथ' संख्रि नांखागौ प्लेटाव लानोसै आं बानलु लानो बावबावबाय दिनै गोथावआनो थारुना ओमफ्राय मार जाबावनांगौ एसे दै ब्रां नुदोंना मार जाबावनांगौ फास ओंखारजेनो नालाय मावजि फैलायबाय लोगोफोर नायलाय मोखाङा बोरैबा जाजोब्बाय जाखांबाय दायो बेनिफ्राय जानोसै गय फाथै ओरैबायदि गय जानो मोजां मोनखायोना आं खुगा बुंलायनाय जि गय जाखाबाय आङो जाखांबाय ओमफ्राय दिनैनि ब्लगा बेखिनियावनो जोबथ'सिगोन आरो बिराद गोलाव जाबाय लोगोफोर ओमफ्राय नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनसिगोन दिनैनि ब्लगखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होआखैबा अननानै खालामनानै होदो लाइक शेयार खालामना होदो मोजां मोनोबा लाइक खालामना आरो शेयारबो खालामनानै होदो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो बेखौ कमेन्टआव खोन्थाहरदो आरो लोगोफोर बिदिबा नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनसिगोन दिनैनि थाखाय बेयावनो जोब्बाय बाय बाय